हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो बयबो मोजां दङ। दा नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाना फैदों जबनि ग्रेड 3 जागोन। दा पस्टआ जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय स्टेनोग्राफार। दा नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेट 23 नभेम्बर। दा बेनिफ्राय मोजां आपडेटआ बेनो नोंथांमोना स्किल टेस्टखौ नोंथांमोना बर' लेंगुवेजजों होनो हासिगोन। जोबोद मोजां आपडेट फैबाय। दाखालि गोबां कमेन्ट्स खालामदों एसामिस लेंगुवेज होननानै, नाथाय लोगोफोर दायो लेटेस्ट आपडेट जायफ्रा जुनियर एसिस्टेन्ट नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों अब्ला नोंथांमोना बर' रावजोंबो नोंथांमोना स्किल टेस्ट लानो हासिगोन लेंगुवेजनि सायाव। दा बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ जों गासैबो डिटेल्सखौ जों नायनोसै। दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। दा बे भेकेन्सिया फैदोंमोन हजाइनिफ्राय फैदों, हजाइ डिस्ट्रिक्ट, अब्लाबो बयबो एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआव। दा बेनिफ्राय पस्टआ एसे खम अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। डिसि अफिसाव नोंथांमोना साख्रिया जाना फैगोन। दा बिदिब्ला जों लेटेस्ट नटिफिकेसन नायफिनसै। बेनिफ्राय मोनसे खोथा जाय नोंथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन अफलाइन, माने लोगोफोर बे एक्सटेनसन खालामबाय। जायफ्रा सिगां अफलाइन खालामदोंमोन दानिया अनलाइन फेसिलिटि होबाय, अनलाइन खालामनो हासिगोन। दा बिदिब्ला जों नायनोसै बेयाव पस्टआ मा दङमोन। दा नोंथांमोना नायदो लास्ट डेटआ 23 नभेम्बर, सिगांनि लास्ट डेटआ बियो 12 नभेम्बरमोन, दा बारायनानै होबाय। आरो बैसोआ नोंथांमोननिया गाहायसिनानो 21 इयार्स जानांगोन आरो गोजौआ 38, नाथाय जोंनि स्टेफआ 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआव। दा लोगोफोर एप्लाइ खालामनाय लिंकखौ नोंथांमोना नायदो, चेक खालामदो, बेयावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना चेक खालामदो डिसक्रिपसननिफ्राय, गासैबो डिटेल्सखौ लानो हागोन। दा बिदिब्ला जों थांसै मोनसे अफिसियेल वेबसाइटआव। दा बेयाव फैनाय लोगो लोगो जोंनि बे अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामबाय। दा लोगोफोर बे पस्टआ जुनियर एसिस्टेन्ट। दा बेयाव साद' दङ, बेनिफ्राय सासे दङ स्टेनोग्राफाराव, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। दा बैसोआथ' मिथिखाबाय नोंथांमोननि गाहायसिन बैसोआ 21 इयार्स जानांगोन आरो गोजौसिना 43 जोंनि एसटिफ्रा, अब्ला नोंथांमोना इलिजिबल जागोन। दा बेनिफ्राय फरायनायासो बेसेबां नांगौ नोंथांमोना बेयाव नायदो। नोंथांमोनाथ' मिथिखायो ग्रेजुवेट जानांगोन। दा सिम्पल जायखिजाया डिग्री पास जाबानो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन, पार्सेन्ट नाङा। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना 6 मान्थ्स डिप्ल'मा थानाय जानांगोन कम्पिउटाराव। दा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिसिम लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन। दा आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो। बेबायदिनो नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आपडेट मोनबाय थानो। दा बेनो मोजां रादाबा 7 नाम्बाराव नोंथांमोना जायखिजाया एसामिस लेंगुवेज एबा बेंगलि, बड' नोंथांमोना जायखिजाया स्किल टेस्ट लानो हागोन। बे जाबाय लेंगुवेजनि सायाव। जोबोद मोजां जादों। नोंथांमोना एबार जुनियर एसिस्टेन्ट पस्ट ओंखारोब्ला बर' रावजोंबो नोंथांमोना स्किल टेस्ट होनो हासिगोन। दा लोगोफोर बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामबा थाइसेबो पेमेन्ट नाङा, बे जाबाय निल। लोगोफोर बेनोसैमोन आपडेट। आसा खालामो नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार खालामगोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलखौ।